हाय लोगोफोर, आं दिनै माबोरै फेसबुक ग्रुप खुलिनो हायो एबा फेसबुक ग्रुप क्रिएट खालामनो हायो बेनि बागै आं नोंथांमोनखौ दिनै बुंगोन। दानिया फैदो लोगोफोर गाहाय आयदासिम। गिबियावनो जोङो फेसबुकआव ग्रुप खुलिनो थाखाय जोङो फेसबुकआव लगइन जाग्रोना लाग्रोनांगोन। बेनि थाखायनो FBआव क्लिक खालामनानै होबाय आं। बेनि उनाव नोंथाङा नैबे गोजौनि थ्रि लाइनाव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नैबे ग्रुपआव नोंथाङा क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नैबे आगदानि क्रिएट नैबेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै हो। नैबे क्रिएटआव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव ग्रुप आइकन नैबेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथाङा मोजां मोननाय आइकनखौ सिलेक्ट खालामनानै ला। आं नैबेखौ होबाय क्लिक खालामनानै। नैबे जाबाय प्राइभेसि। नोंथाङा पाब्लिक लाखिनो, क्ल'ज ग्रुप लाखिनो, सिक्रेट लाखिनो नोंथाङा लाखि, बेखौ लाखिनो। बेनि उनाव नैबेयाव नोंथांनि ग्रुपनि मुंखौ नोंथाङा टाइप खालामना होनांगोन। आं आंनि ग्रुपनि मुंखौ टाइप खालामनानै होनि। आं आंनि ग्रुपनि मुंखौ लाखिगोन सोलों एन्ड फोरों टेकनिकेल। आंनि ग्रुपनि मुङा जाबाय। बेनि उनाव नेक्स्टआव क्लिक खालामनानै होनांगोन। आं नेक्स्टआव क्लिक खालामबाय। नोंथाङा दानिया बेयाव एड डिसक्रिपसन होननानै बक्स मोनसे ओंखारदों। बेयाव नोंथाङा डिसक्रिपसनखौ, नोंथांनि ग्रुपनि डिसक्रिपसनखौ नोंथाङा बेयाव लिरनो हायो। आं दायो बेखौ लिरथ'वा, लिरब्ला गोबाव जागोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे फिसा सार्कोलाव क्लिक खालामनानै नोंथाङा मेम्बारफोरखौ एड खालामलां। बेनि उनाव नैबे नेक्स्टआव नोंथाङा सिंनि नैबे नेक्स्ट बटनाव क्लिक खालामना हो। दे लोगोफोर, जोंनि ग्रुपआ लोगोनो क्रिएट जाबाय। दा बेयाव नोंथाङा फ्रेन्ड एड खालामबावनो हायो। लोगोनो ग्रुपआ जोंनिया क्रिएट जाबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसेनो बेल आइकनावबो थुना हो। बेफोरबायदिनो आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसनखौ गिबिसिनै मोननो थाखाय। आरो लोगोसे नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, भिडिअनि सिङाव थांनानै कमेन्ट खालामना हो। भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।